खुलुमबाय लोगोफोर दिनै आङो नै गोदान सिखिरि ब्रेन्डनि गोदान कालेक्सन आंनियाव सफैदों नै बेफोरखौ देखायनो थाखाय आङो रेडि जादों लोगोफोर बिदिब्ला नायलांदो आंनियाव मा दायो लेटेस्ट कालेक्सन सिखिरि ब्रेन्डनि दंफैयो आंनि दखानाव बेखौ आं देखायनोसै नै फार्स्टआवनो आं नैबे बेसर बिबारखौ देखायनोसै आरोना बेखौ आङो आगोलावबो फानदोंमोन ओमफ्राय जोब्बायमोन आरोना स्टक निल जाबायमोन अइभिंआवबो जोबखाबायमोन ओमफ्राय दा बेनो गोदानै फैफिनदों नै आगरफोरा एसे आलदा होनानै होबाय नै बिराद मोजां नुथारदों आरोना नै गुरै अन्थावथाव आरो कालारा ना नै जि मोजांखा ओमफ्राय नैबे कफि कालारखौ देखायनोसै बे कफि कालाराबो गोदानै सफैबाय नै बे प्रिमियाम क्वालिटियाव फैबाय दायो प्रिमियाम क्वालिटियाव फैदों आरोना बियो आगोलाव पद्मिनि पाटआव दादोंमोन बेखौ एबार प्रिमियाम क्वालिटियाव ओंखारबाय गाननो सफ्ट गुरै जागोन दैज्लाङाव बिराद मोजां जाखागोन आरोना गरमावहाय गाननोबो थान्दा गुसु मोजां जागोन ओमफ्राय नैबे पद्मिनि दादों नैबे ब्लेक कालारनि गोदान सफैदों आगोलनि ब्लेकआ जोब्बाय दायो आरो गोदान ब्लेक सिखिरि ब्रेन्डआव सफैबाय नै जि मोजांखा नैबेबो जायफोरा ब्लेक दख'ना गाननो मोजां मोनो नोंथांमोना अर्डार खालामहरदो अनलाइनबो मोनगोन आरो दखानावबो फैनानै लांफैनो हागोन हम डेलिभारि जागोन अनलाइनावहाय नै जि मोजांखा नै आगरा गेजेर गेजेर बिदि एरनाय आरोना नैबेबो मोजांथार बे मात्र मोनसेल' पिस दङ दायो बिराद मोजां बेबो कालारा नैबे जाबाय मोनसे कालार बेबो गोदान सफैफिनदों आंनाव बे कालारा थाथेरनो मोनथारखाया आरोना दखानावहाय बयनिबो फेभरेट जानानै दंखायो नैबेयो जि मोजांखा नै आगरा बेयाव बिलाइ दङ नैबेयावबो बिलाइ दङ आगरा फालिया बायनायाव गैया ना सोर गैया बै मोनसे दखानाव गैया होमबालाय बैयाव दोङो बैयाव नायहैबाय नोङो थां होमबा नायहैथां आंखौ नेबाय थादोंना इयो नै बे मोनसे बैयो बैष्णबी होननाया ओइयाव मेख्ला सादर दखानाव गोदानै सफैदों बे कालाराव दस्रा आगरनि फैखादोंमोन ओमफ्राय नाथायबा नै दायो बे गोदान आगरनि फैलायबाय नैबेयाव दाबाय आरोना बे आगरावहाय बिराद मोजां आरोना बियो पद्मिनि दादों सरि बेयो प्रिमियाम क्वालिटिनिसो बियो थान्दा गुसु सफ्ट जागोन गाननो मोजां जागोन ओमफ्राय नैबेबो प्रिमियामावहाय नैबे डार्क पिंकआबो प्रिमियाम क्वालिटिनि नै बेबो प्रिमियामनि बेबो बिराद समायनाखा ओमफ्राय नैबे मोनसेबाव बेयो मात्र आंनाव मोनसेल' पिस दङ दायो जोब्बाय आंनाव मा कालेक्सनफोरा दायो रेडि जानानै दङ सिखिरि ब्रेन्डनि बे गासिखौबो आं देखायजोबखादों नैबेबो आंनाव दङ मात्र मोनसेल' पिसनि दङ आरोना बियो ओमफ्राय नैबेबो मोनसेल' दङसै
सोरबाफोर जुदि नांगौब्ला थाबैनो अर्डार खालामदो नै बिराद अनथावथाव आरोना बियो बिराद किउट कालाराबो आगराबो किउट दलर दलर मोनसेल'थार आरो दलर दलर नै सोरनोबाफोर नांगौब्ला थाबैनो अर्डार खालामहरदो नैबे जाबाय रेड कालारनि नैबे खुनुरुखुम आंनियाव मात्र 2 पिसल' दङ आरोना बेखौ जुदि सोरनोबा नांगौब्ला बैसागुनि थाखाय दायो आरो हाबाफोराव गाननो थाखाय नांगौब्ला अर्डार खालामहरनो हागोन नै जि मोजांखा नै गोजा ब्राइट गोजा बेबो प्रिमियाम क्वालिटिनि आरोना दैज्लाङावबो गाननो हागोन जेबो प्रब्लेम फैनाय नङा ओमफ्राय नैबे दङ बेबो प्रिमियामावहाय दादों बे पिंकनि बाटारफ्लाइ आरोना दायो लास्ट पिस पिंक कालारनि मात्र मोनसेल' थालांनानै दङ बियो दंथ'यो आरोना बर्तमान बिराद मोजां कालारा नै बेबी पिंकआवहाय आरोना बे लास्ट लोगोफोर दायो आं जाखिनिखौ देखायबाय बेफोर गासिबो आंनि दखानावहाय स्टक दोङो स्टकआवहाय नोंथांमोना जुदि नांगौब्ला थाबैनो अर्डार खालामदो बा आंनि दखानाव फैनानै लांफैदो लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेसेनोसै